जों हाबा हरदोंबाबो माने बावहाय गोथौ बिनि थाखाय दिनैनि हारिमु बिलिफां बेखौ बेखेवना होनो थाखाय बे गिदिर सारखौ आङो गोसो गोरबोजों आफादनि गाले साबायखर बावबाय हारिमु बिलिफां बेखेवबाय नालाय दा जौस्राङा ब्लां गेवलांबाय आरोखि बावहाय बायदि रोखोमनि रंगिना संगिना मोसानाय नुसिगोन रायजोफ्रा गिबियावनो आरो थाबाय थागोन आजि मोजां पस्ट होदों फटक साबायदों साननानै अ माय गड हाय एभ्रिवान बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों माबाखौ 17 आव ना माबानो लोगो मोनदों ना 2018 आवनो 2018 आव लोगो मोनलायदों फिल्म बानायबा ओमफ्राय दिनैनि जोंनि जायगायाव हमना ला इदि फार्स्ट टाइम आरोना सिगांथ' ओरैनो बेरायनो फैदोंमोनबाबो जेनेबा इदि प्रग्राम गाखियाखैमोन बिराद मोजां मोनदों आं नोंसिनि जायगाखौ मोजां मोनखायो जों हाजो खाथि माने इनिफ्राय 17 किल'मिटार जाबाय हाजो खाथि इनिफ्राय 17 हाजो खाथियानो जाहैथारबाय ना वाव मोजां हाजो सेरा मोजांहाय नोंसिना एकदम हाजोफोराबो माबा मोनसे मोजां नोंसिना ना मानसिफोरा मोजां नङा होमबा मानसिफोरा मोजां फैबाय थादो ना जोंजों लोगोसे प्रग्रामाव मोसागोन दे बिक्रमजों आंजोंहाय गाव सम सम ओंखारो माबा ओंखारो आरो खिन्थु कार्टुनाव ओरैबायदि माने केरेक्टाराव माने ओरैबायदि मोजाङै बानायदों साबेसे मानसि बेयाव खालामनाय जायो सानै साथाम मानसि केरेक्टार माने बेलेग बेलेग जायो बयसा एसेबो आन्दाज मोना आरोना बे मबाबो माने साथाम साब्रैनि माने खामानिखौ हारसिं मानसियानो मेनेज खालामना मावनाय जादों आरो होमबाबो इमान माने हारसिं मानसिनो इमान थाब थाबखौ हगारबाय थानाय जायो सप्तायावनो हगारो खोमा बांसिन हगारनाय जायो बांसिनानो माने खामानि एसे बाराबा माने थाब थाब हगारो आरो होमबाबो बांसिनानो सिगांथ' कन्टिनिउ होबाय थानाय नुदोंमोन आंबो बिराद मोजां मोनो बिथांनि चेनेलखौ नायबाय थायो आङो लिंनायजों लोगोसे गावनो गोसो जानानै गाखो फैदों जायगानि जिथु बैसागु मेलानि हिसाबै बिथाङानो गेरेमसा बैसागु मेलानि हारिमु बिलिफांखौ बेखेवनाय हिसाबै गोग्गोमै जादों आं साननाय आं मा बुजियो बेखौ आं फंनैसोआवथ' बुंथारनो बेनिखायनो आं बुंनो सानबाय बैसागु बिलाइफोरा बिफांनि बिलाइया बोरायनानै सिरिनानै गोदान बिलाइ खिलिनानै महर लानायनि उनाव जि सम फैयो नैबे दा जों मोननाय समखौनो आराम्भ खालामनानै मासफोरखौ साननाय जादों बैसाग जेठ आसार सावन भाद्र दा बेनिखायनो आं सानो बै साननायानो गुदि बे समानो आगु बैसागु बेबायदिनो बैसागु सोदोबनि जोनोम जालांदों होननानै आंनि गोसोआ सानो आरो गुसुं मोनसे डायलग होनानै जोंनि मिमां हालामनि रायजोफोरनि गोसोआव गोजोनग्लाय सुदेम रंजानाय होनो थाखाय आं बे समाव प्रफेसरखौ आं खावलायबाय खुलुमबाय रायजोफोर बयनिसिमबो लोगोसे गासै नैबे जौस्राङाव जिरायनाय बे सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि जानाखि बे खुंफुंनायाव बाहागो लानाय गासै बानजाय आफादनि सोद्रोमा नोंथांमोन बेवहाय माने जोंनि बर'नि अरिजिनेल जानाखि बैसागु मेथाइ बे देंखोफोरखौ जों बेरखांनाय नुदों दाख्लै साननैसो नोंथांमोना नुदोंबो जानांगौ फेसबुक मिडियाफ्राव जे जोंनि बर'नि आर्टिस्टफोरनि माखासे एलबामफोर ओंखारबाय थादों जाय एलबामफ्रा माने बैसागुबो नंद्राया माबो नंद्राया बेबायदि आरोखि ओमफ्राय माखासे बेले बेजे एसे माने दान्थे बिदान्थे जालायनायबो जों नुदों फेसबुकआवबो खिन्थु मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन जिहेथु जोंबो हमदांना मोननाय हिसाबै फ्राय आर्टिस्टफ्रा गोबां आर्टिस्टफ्रा हमदांनाबो मोनदों हमदांना मोनखानाय जे जोङो बाराद्राय सोलायनो थांनायावनो जोंनि अरिजिनेल जानाखि माखासे गोदै आरो अरिजिनेल जानाखि आखुथाय बेफोरखौ जों खोमालांजोबगोन नामा बे बुस्थुआ बेखौ आदा दहाय रतनाबो खोब मोजाङै बुंलांबाय बे बाथ्राया जादों ओंखायनो जोङो माखासे मानसिफोरखौ जोङो नोजोर होनांसिगोन आरो माखासे मानसिफोरनिफ्राय जों बोसोनबो लानांसिगोन आरो सोलोंनांसिगोनबो सोलोंनांगौ बिबान दङ
जाहाथे जोंनि मेथाइफ्रा जों जिहेतु मोसायो खिन्थु बेखौ लासैनो गोमालांनोबो हागौ उन जेनेरेसननि उनफ्राव गोबाव समनि उनाव गोमालांनोबो हागौ खिन्थु बैफोर मेथाइफ्रा ओरैबायदि देंखो गोनां बे मेथाइफोरखौ जुदि जोङो अडिअ खालामना दोननो हायोबा जोंनि ओनसोलनिबो नाम थागोन आरो जोंनि बर'नि गुबै देंखोआबो थांनानै थागोन आं बेखौ सानदों आरोखि दा बेनिफ्राय कालसार हारिमु बिलिफांबो जाबाय ओंखायनो आं दा आलासिबो नंथ'ला जासमिनबो नंथ'ला आं एसे गाजासो खालामसै आं मैथासो जानोसै दा रायजोफोर मैथा गोखै जाथोंसै आङो माने आंनि आफायाबो बेवहायनो नोंथांमोननि बे गगामुग ओनसोलावनो बेसेबांबा बोसोर थादोंमोन नैबे उदय बसुमतारी जोंहा देंखोगिरिया बिसिनि गामियावनो ओमफ्राय सायास्रि बिफा जोंनि आफा बिसोरो मोनसे सम एखेयैनो रायजो जानायमोन आरो स्कुलबो खुलिलांदोंमोन जोंनि आफाया बेनिफ्राय आफा थांखांनायनि उनाव बोसोरसे उनाव स्कुलाबो ग्रान्ड जादों बाल्टिंपारा ना मा होनदोंमोन खोमा बाल्टिंपारा स्कुल आरोखि फार्स्ट फाउन्डारमोन जोंनि फादारा होमबा बे समाव बिराद हाब्रुमोननो माने नोलोबारि गेजेरसो थांनांगौमोन आरो फैनांगौमोन बेनिफ्राय जोंहा संखौ खारलांबाय बेनिफ्राय फादारा इरिगेसन डिपार्टमेन्टआव बेलेग गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावहैदोंमोन आरोखि दा रिटायार जाबाय गोमाबो लांबाय उदय बिफामोननि लोगोमोन जोंनि फादारा दा बेफोर थांबाय जियानो जा नोंथांमोननि जोलैयानो आंनावबो नांदों बै समाव जोंनि आफामोनाबो बेयाव नाटक साटक बिराद खालामखायोमोन जाहैबाय ओमफ्राय जोङो धेमाजि ओनसोलाव गगामुग ओनसोलाव खम नंखाया गोदोनिफ्रायनो गोबां मोजां बेवहाय हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोर दंखायो प्रेक्टिकेलि जोङो नुखानाय आदा रतनमोनखौनो बिथांमोनाबो गोबां गोदोनिफ्राय माने हेफाजाब होबोनाय दा आङो आंजों लोगोसे फैफादों रायजोफोर नोंथांमोना मैथा गोखैखौ नायगोन ना नायो नायो दा आंजों मैथा फैफादों मैथानि फिसाला फैदों फिसाला उन्दैबो फैदों ड्राग्स जाग्रायाबो फैदों ओमफ्राय गावरेमाबो फैदों बेनिफ्राय मैथानि बिबोनां माबा सन्थलायाबो फैफादों बिराद बुरजा फैदों दा गावरेमायाथ' मिथिखायो जौ फाग्लि नुदोंना मैथा गोखैया नुदों दा दाख्लै बैसागुआव हासुला जोबना लादों बे बेनिफ्राय हासुलाना मेथाइ खनदों खोनासंदों दाना बोराइनि खाथियाव फैनानै हौवाया लोङा बेना बिहावा खिन्थु बिहावाबो लोङा दाना बिहावा आराम जिरायना दं माबायाव खामसालियाव गुजुस्रेबनानै बे बिहामजोआ थालासैमोन बिहामजोआ दाबो फैया हनै नामावसो बैसागु नङाब्लाबो फुंनिफ्राय मोनाबिलिसिम थ्रोब लोंना थाहैयो दाथ' आरो हामबावदोंसो बिहामजोआ ओरै मोसाग्राखा आरोबाव माने खाम दामबावदोंसो सिफुं सुबावदोंसो बे बैसागुखौ बाराद्राय जानाय लोंनायखौ नुद्रायबाय आङो बै सानैसोआथ' थाम्फै दंग्रा अंखाफोर बायदि सोरांबानो लोंनानै अबा खुन्थिंनाय अबा माबानाय बेफोर आखल आखुफोरखौ गारनांसिगौ बै साहाजों जों बैसागुखौ फालिनो हाया नामा साहाजों हागोन ना हाया जों फिथाजों हागोन ना हाया जोङो खाम दामनो गारलांबाय सेरजा दामनो गारलांबाय सिफुं सुनो गारलांबाय लोंनाया बारा जाबाय मा जानो बिदि जोंलाय गावरेमाया फेना फैबाय फेनानै माबायदि मेथाइ खनबोदों मिथिगौ ना मिथिबाय मिथिबायना दाउखा हादै न'आव सिला हादै न'आव रायजो जाफैनांदों आङो आदै नै बोराय जोंनिया दाबो सिंसिं साखाया आदै लेरे जुद्रु मोसागोनां बैसागु बोथोरखौ बरायगोनां मानो नांगौ माने हौवाजों बाराद्राय जौ फाग्लिनि सिंसो जो जानानै एसे गेद्दा जाना दं खिन्थु जुद्रु लोरबाबो बैसागु बोथोरखौ फालिगोन बरायहरगोन जाहैबाय Kala
थाबाथाय मोसाना थांसै Nah, एकदम गाज जागला गोगा मुनि मोसाना dan मोसानाय बैसागो गांसे आरनायनि बिलाइखौ बर' लाबोबाय बिथांखौबो लोगोसे सेरनाय खालामबाय आरो हमना लायोमोन dan मोसानाय आंबो लाखि आरो नोंसोरखौ जमा लोगो मोनदों खेबसेनो बिथांमोना जोंखौ सानैजों बाख्नायलायगासिनो दङ लाबाय थादों